गेस होबाय दालि होबाय सेनि होबाय संख्रि होबाय आरो मा नांबावगौ हा गेस হৈ গল দালিও হৈ গল সেনিও হৈ গল আৰু কি হৈ গল গেছো হৈ গল দালিও হৈ গল চেনিও হৈ গল নিমখো হৈ গল চাউলো হৈ গল অৰুণোদয় পালো বৃদ্ধ পেঞ্চনো বিধৱা পেঞ্চনো हा बिसायख'थियाव देरहाखांनाय लोगो लोगोनो जुन मासनि 1 तारिखनिफ्राय टटेलि बन्द सेनियाबो बन्द जाबाय संख्रियाबो बन्द जाबाय दालियाबो बन्द जाबाय आरो मा दालिও बन्द হৈ গল सेनिও बन्द হৈ গল নিমখো बन्द হৈ গল আৰু কি মিঠাতেল দিয়াটো দূৰৰ কথা যাখিনি অকমান হলিও ফ্ৰী চাউল পাই আছিলে হিখিনিও হেৰাবলৈ বেছি টাইম নাই আৰু नंगौना जानाय थाव होनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा जाखिनि एसे एनै माइरं मोनबाय दङमोन बेबो बन्द जानो बांद्राय सम नांलिया दानिया जाबावदों मस्लाखौ मोसादोंमोन ना हात ताले नासिसिले ना खाव एतिया मस्लाटु बिसायख'थिनि सिगां गोदोना रोदा ओंखारलायनाय मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया रायजोनो मा प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन आयु माबायदि फ्री होनायनि खोथा होदोंमोन जानाय थाव फ्री होगोन सापात फ्री होगोन आरो मा आमुल ताजा गाइखेर फ्री होनायनिबो खोथा होदोंमोन खोनासंलां টকা দিব মন আছে নে ফ্ৰী লাগে নেকি ফ্ৰী লাগে দালি চেনি নিমখ ফ্ৰী লাগে বিজেপিক জিকাই দিয়ক দালি চেনি নিমখ অহাবাৰৰ পৰা ফ্ৰী আৰু কিবা লাগিব নেকি তেল লাগিব তে দালি চেনি নিমখ আৰু মিঠাতেল চব ফ্ৰী আৰু লাগিব নেকি আৰু কি লাগে আমুল তাজা চাহপাত আমুল তাজা এইবাৰ আমি দালি চেনি নিমখ আৰু মিঠাতেল ফ্ৰী ইয়াৰ পিছত চাহপাত আৰু আমুল তাজাও দিব লাগিব না বিজেপিক ভোট দিলে এইবিলাক পাব फ्री লাগে হা फ्री লাগে বিজেপিক জিকাই দিয়ক তাৰ পিছত দালি চেনি নিমখ গুটাইও फ्री হৈ যাব বিজেপিखौ देरहा होयोब्ला दालि संख्रि सिनि गासैबो फ्री आरो मा जानाय थाव फ्री सापात फ्री आमुल ताजा फ्री दिनै रायजो राजाफोरा बेफोर गासै खोथाफोरखौ फोथायनानै भटखौ थुनानै देरहा होहरबाय दिसपुराव खावबो जिरायखांनायनि उनाव जानाय थाव फ्री होनायनि खोथायाथ' बाद हो सापात फ्रीखौबो बाद होबाय गाइखेर आमुल ताजाखौबो बाद हो दिनै रायजोआ 100 थाखा होनानै जानाय जाखिनि दालि संख्रि सिनि बेबो जुलाइ मासनिफ्राय बन्द मोननाय नंलिया रायजोफोर फ्रीनि खोथाखौथ' बाद हो मोनफिनगोन जेरै प्रतिश्रुति होदों बेबायदिनो फ्रीयावनो मोनफिनगोन किन्तु माब्ला मोनगोन होनोब्ला मेक्सिमाम 4 बोसोर 5-6 मासनि उनाव बे प्रतिश्रुति होनाय जिकुनु इलेक्शननि 5-6 मास सिगां जाखिनि फ्री प्रतिश्रुति होदोंमोन बेफोर बुस्तुखौ मोनफिनजोबगोन बेखौनो अरुणोदय पाइसे निजुत मयना पाइसे पेन्सन पाइसे दालि सेनि निमख तेल फ्रीयत पाइसे बोली हात ताले नाचिब आरो न खाव एतिया 4 बोसोर मसलाटो